नाथाय नोंसोरखौ आंनि न'खरखौ देखायनायनि थाखाय आं बुंदों आंनि हिन्जाव दङ आंनिफ्राय बांसिन सोलिबाय आंनि हिन्जावा आं नङा आंनिफ्राय बांसिन सोलिबाय आंनि हिन्जावा नाथाय आं माखौ बुंनो नागिरदों बर'फोर नोंसोर गासिबो SRP अमुक गासिबो ज' जानानै बारा मानि थाखाय फोजोबना लादों नोंसोर नोंसोर गाज्रिनि थाखाय बिदि नङा रन्जन निमानि बिफानि थाखाय आं सासे बेलेग गुबुन हारिनि मानसि आं थैगोन आं आलायगोन खिन्थु आफाखौ आं थैना होआ बे आफाया थागोन जोंनि आफा बेयो बहुत गिदिर आफा आंनि आइ आफा नोंसोर मा सान बे नोंसोरनि खोथा आं जमा नङा आं बिसोर दैमारिखौ आं लोगो मोनदों बेनिफ्राय आं बुंदों मा बुंदों आंखौ जेराव थां मा फिथाइ बियो जेराव थांनांगौ नोंथ' फुजानि गेजेराव आंखौ नुनाय लोगो लोगो नोंथ' मोनसे मा थुनांगौ मानो मा थुवाखै मोजां मा जादों बियो बिदि नङा बे बहुत गिदिर पलिसि नोंसोरनिया गिदिर पलिसि जों थैगोन सातजन थैबा जेबो जाला जेबो अरजाला खिन्थु रन्जन निमारिया आसु गाबनायखौ नोंसोर नुवाखै बर'फोरनिया आइफोरा बिनानाव आफा गासिबो मिथिदों नाथाय आं दुखु जानानै आंनि न'खरखौ नाय नोंसोर मा खालामदों आंखौ आंनिया बारा गोबाव जायाखै फैनाया मात्र 16 मासल' जादोंमोन 16 मासो नोंसोरनियाव थांदों खिन्थु फोरोंगिरि सारा आंखौ बहुत मदद होदों आं फोरोंगिरि सारखौ गासिबो ना फोरोंगिरि सारा आंखौ लिरना होदों जे नों मावना जा फोरोंगिरि सारा बहुत बुंदों फोरोंगिरि सारखौ आं लोगो हमना थांदों गावनि न'आव समय गैया दसेनि थाखाय बुंदों राजसोगा नोंखौ सिनायो आं मा खोथा बेयो माने नों 2 मिनिट थाखाय माने रायज्लायनो हायाखै आंखौ आं थारमाने गुबुन हारिना आं बाङालि जानाय थाखाय नोंसोर दिनाय खालामदों दासिम सानदों नामा आंखौ नोंसोरनि थाखाय आं नांदों सोर नांदों नोंसोरनि थाखाय सोर हारसा नांदों सोर एक्सारसाइज नांदों नोंसोरनि थाखाय हारसा सोरबा नांदों नामा नाङाखै हारसाफोरा नोंखौ आथिं सिङावसो लागिदों नों फानजादों बेखौसो बुंदों आरो बेनिफ्राय बारा बुंला आंनो देहा बारा मोजां नङा नाथाय बर'फोर दङ गासिबो ज' जा आंनि न'खरखौ बादो आंनि गथ' गथाय सोरबानि न'खराव मावना जागोन सोरबानि न'खराव हाजिरा मावना जागोन बेल'सो आंनिया खिन्थु नाथाय नोंसोर सानबाय था